जों दिनै बुंनो हायो जे बेवहाय जोङो इलेक्शननि सिगांनो बिसायख'थिनि सिगांनो बे समस्तिखौ जों देरहानो हाबाय। 40टा समस्तिनि गेजेराव जमदुवार बियाबा दिनैनि थारिखआवनो बे देरहाखाबाय आरो दिनै नोंथांमोना नुबाय जमदुवार बियाबनि सिङाव थानाय बे मालागुरि प्राइमारिनि आन्दोआव थानाय बे 2 नम्बर हास्रावबारि बे बिराद गिदिर मोनसे ओनसोल होननानै बुंजायो गामिबाबो बेनि सिबिजाथाव रायजो राजा बिथांमोनहा मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बे इउपिपिएल सरकारनि आरो जोंनि इउपिपिएल दलनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै दलै नोगोराव जगदान जाफैदों आरो बे जगदान जानाया 200निबो बारा मानसिफ्रा दिनै बेवहाय जगदान जादों आरो जगदान जानायाव जों नुबाय बांसिनानो बिपिएफ दलनि सापर्टारफोर सोद्रोमाफोर बिबानगिरि बिथांमोन। गतिके फैबाय थानाय समाव जोङो बे ओनसोलाव आरोबाव मोजांथारै गाहामथारै खामानि मावनो थाखाय जों नाजागोन। मानो होननानै बुङोब्ला मानगोनां प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदोंमोन जे जोङो सरकार फैखांनायनि उनावनो बे ओनसोलाव गोजोननि थाखाय जोङो खामानिखौ मावगोन। दा बे गोजोननि खामानिया बे खम समनि गेजेरावनो बुंनो थाङोबा 5 बोसोर जाजाबैनि सिगांनो दिनै गोजोन थासारिया फैबाय। लोगोसे जोंनि गेजेराव बिदा फंबायनि जे सोमोन्दो जों बेखौ बिभिन्न जाथि गोष्ठीनि गेजेराव जोङो लुखांफिननो हाबाय। लोगोसे जौगानाय खामानियाबो बेयाव जाबाय आरो बेजों लोगोसे जों सम सम होननाय खोनायो